हेल' हेल' एसे गथा बानायसाय आदा जिनिसखौ। हेल' हेल' एसे गाहाव दे। Voice is breaking up. Please make a गथा solid. औ औ आर'नाइ सोनसै से सेकेन्ड हेन्डसो दा गोदान नंगौ नाङा बेबा। दे दे जाबाय जाबाय सेल्फिखौ दा लानोसै नै एसे बेस्थ' ना। है बेबो दे जाबाय दे औ दा लानोसै औ दे हामबाय धन्यबाद आनन्द सम्बाद। गाव गान खोन्दाखौनो सोफैबाय। है जेबो नङा मानसिफ्रानो मालायनि हिनजावखौ लायोबा माथो बेलाय आर'नाइसो। आं जेबो सानालै बिदिखौ। मा मोनो मालायनि हिनजावखौ लानानै बेलाय आर'नाइसो गान खोन्दाबाबो जायो मालायनि हिनजावखौ लायोबा। आरो बेबो नङालै मिथिगौ मोजां मोजां साख्रि मावनायफ्रानो मालायनि गार्लफ्रेन्डखौ लाबाय मा जायो। आं जा मिनिनो ओंखारो सम सम। आंथ' मिन्थिजोबगौ बे सोरजों बेरायदों बे सिख्लाया साख्रि मोजां मोजां मावनायफ्रानो लायो। खालि ना लाया नोंसोरबो सों कार्बि आंलंनि सोरबा साख्रि आवलाया हिनजाव नायनानै लाबोबाय होनबा बेना बयफ्रेन्डआ बहानिमोन होननानै बै गामियावल' सोंहैदो बे 6 बोसोरनि गोसथोनाय दंखायोमोन होनगोन आरोखि। ओंखायनो आङो सेकेन्ड हेन्डबाबो जेबो साना। ঠিক আছে। অসমীয়া ক'ব লাগিব। আচ্ছা হ'ব দে মানে সেকেন্ড হেণ্ড হ'লেও চলিব আरोखि নহয় না ना माब्रै बिदि। दानिया आमिरखौबो खोन्थाहरबाय बिराद ममबाथिखौबो जायो मायो होननानै। दाना ग्रोब मोनालायबायना औ राति हल हथात राति हल आरोखि। अकस्मात ना मा होननांगौ बिदिखौ आंथ' बारा रोङा बे भाषाखौ। ओमफ्राय मोनाबाय दाना जाबावबाय आरोखि। थाबायदों लामा सेरजों। In BTC mosquito also comes by taking torchlight at night जाहैबाय आरोखि। आयु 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 माथो BTC आव थाम्फैफ्राबो टर्च लाइट लानानै फैयो जाहैबाय आरोखि। सोरबाखि थाम्फैया टर्च लाइट लानानै फैयो बेवहाय थाम्फै नङा बियो सांग्रेमासो। माने गावसिनियाव ओरै रड लाइट बिदिनो लाइटजों बाल्बजों स्रां स्रांल' जायो नालाय बे ममबाथिनो माबानो होनफैलाबायबाय आरोखि। दा गोरोन्थियाव बिदिया जायो नामा। ओंखायनो जानला मोनला खोथाखौ साना हसिया मोजाङै सोङा हसिया रागा जोंलाबायनो नाङा, बिसि फिसाय बुलायनो नाङा, बिदा फंबाय बुलायनो नाङा आरोखि नामा। हेल' हेल' हा र' मोनसे नोंसोर दा देरफुनाय ना बेखौ बुजिनाय नङा आरोखि। जेब्ला हिनजाव लानानै फिसा सानै जागोन ना स्कुल फिसानि स्कुल फिस होनो एडमिसन होनो सेन्देल फिथा जामख'जोबबासो नैबे समावसो बुजिहैगोन जिनिसा मा ना मा होनो। बेवाय बेवायानो बावनाय खारहां माहां जानानै दं सिन्थाजोंनो। खारनाङा खारनाङा बै हौवाजों थांब्लाबो मालाबा माबा मोनसे थैयै जाहैखागोन नंगौ नङा। औ बिदिखा बे दुनियानो थोनो रोङै दुनिया। मालाय गारि बायब्ला गारि बायनो लुबैयो, लोगोफ्रा हिनजाव मोजां गोसथोबा हिनजाव मोजां गोसथोनो लुबैयो। आंनि सासे लोगो दं हाबा लाबाय आरोखि, फिसाजोबो दंसै, क्लास 3 मोनबाय। सिमाङाव माने हिनजावखौहाय गुबुन हौवाजों बेरायनाय सिमां नुदों जाहैबाय। बेखौनो मोगथाङाव सिरि मोननानै सालि बैखालि नों मोगथाङावबो बिदिनो बेरायखायो होननानै थाव आथाव थाव आथाव थाव आथाव सोबाबाय मिथिगौ। ओरै जायोना बिदिया जायो मिथिगौ। मोगथाङावबो बिदिनोखा नोङो होननानै जा बुबाय हिनजावखौ। हा।